देरहाहरदोंमोन दा दिनै रेलवेआ बिजेपियावहाय हाबैनानै EM लाबोनानै दिनै खासियाबारियावहाय बिराद गिदिर मोनसे जयनिं प्रग्राम लादों खोनानो मोन्दों 6000 जन जागोन होननानै दा बियो नंखाय जों नुनायावहाय श्रीरामपुर समस्तिनिबो बिराद गारि हाबगासिनो दङ दा दिनै जोंखौ BPFखौ जोंखौ थगायलांनायनि थाखायनो जों दिनै बिनि मुसुखा बानायनानै सावनाय जादों जोंहा गोसोआव बिराद दाहा दं दाबो जोंखौ थगायलांनायनि थाखाय जोंखौ जोसोलांनायनि थाखाय जों बेनि धिक्कारावहाय दिनैसिम जों बे धिक्कारखौ सुस्रांनो हायाखै आरो जों बेखौ माब्लाबाबो सुस्रांनो हानाय नङा बेनि जाहोननि थाखायनो जों दिनै बे खासियाबारि प्रग्रामाव लोब्बा लाखिनानै जों दिनै जों BPF जानानै गोख्रोङै जों ज' सेंग्रा मावथि हान्जाफ्रा दिनै बिथांनि मुसुखाखौ सावनाय जादों जों नुनायाव मिथिनायावहाय बेवहाय मोनसेल' समस्तिनि फैयाखै शुधु बाव जुमदुवारनिल' नङा बेवहाय सराइबिल श्रीरामपुर कुसुगावनिबो फैदों दा आरो बेवहाय जोङो माखासे पाब्लिकफोरखौ नुबावदों जे माखासे भटार्स गैयै उन्दैफोरखौ बिथांमोना लाबोदों जों नुदों बेखौहाय आरो लोगोसे जों खोनाबावदों जे बिथांमोना मैया मोनायावहाय सोरबा पाब्लिकफोरखौ बराय माखासे रां होयै बिथांमोना दिनै मिटिङाव लाबोदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो